सारो आरबिसारि मोनसे ब्रेकिं निउस दंबावोना ब्रेकिं निउस मा ब्रेकिं निउस दंबावो मोनसे बेनो जाबाय नैबे पियान'नि ब्रेकिं निउस गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आङो साइखं नोंथांमोना नायगासिनो दङ दायो साइखं ब्लग दायो आङो थांनो नागिरदों माने आइराखि थियेटार नायनो जोंनि नैबे बाटासिफोरनि लांगोना मोखाङावनो आरोना नैबे दाउला सेन्टार होननाय जायगायावहाय जागासिनो दङ आइराखि थियेटार सिजन टिकेट दंखायो सिजन टिकेट लानाय दङ सानथामनि ओमफ्राय दायो माने आइराखि थियेटारनि बिगुमाखौथ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ मुंदांखा जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि फामफुलि गयारिनि नैबे आइराखि थियेटारा जोंनि बर' थियेटारखौलाय गुबुन हारिफ्रा रावबो नायखायानोसै जों बर'आनोल'सो नायखायोना बेनिखायनो जायनि जायगायाव जादों नोंथांमोना फैनानै हेफाजाब खालामफै मदद खालामफै नायफैलाय आरोना जोंनि बर' थियेटारफ्रा गोबां थैनानै थांबाय दायो जि मोनसे मोननै दंबावो नोंथांमोननि रायजो राजानि अननायाव दायो दंगासिनो दङ नोंथांमोना जुदि नायाब्ला सोर नायनो बेनिखायनो नोंथांमोनाबो फैनानै नायफै सापर्ट खालाम मदद खालाम थियेटारखौ फोथांना लाखि हारिमुखौ फोथांना लाखियोब्लासो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय गासिबो थालांजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना साफ्रोमबो फैनानै मदद होलायलाय साफ्रोमबो माने मदद खालामफै बिदिब्ला आंबो नायनो थांगासिनो दङ डाइरेक्ट नोंथांमोननि सिगाङाव आङो दायो थियेटारनि एसे नाटकफोरखौ डायलगफोरखौ देखायनोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय हारिमु अख्राङाव उदाङै बिरलांनायनि जोङो ओंखारबोबाय जोङो आवगायबोबाय जोङो ओंखारबोबाय जोङो आवगायबोबाय थियेटार आइराखि थियेटार आइराखि बेफोरबायदि दुथां मानसिखौ रावनिबो न'खराव जायगा सारो आरबिसारि मोनसे ब्रेकिं निउस दंबावोना ब्रेकिं निउस दंबावो मोनसे बेनो जाबाय नैबे पियान'नि ब्रेकिं निउस थ' रायजो राजा नोंथांमोन नाटकआथ' बिराद गोलाव गासैखौबो देखायजोबनो हाया होमबाबो आं नोंथांमोननि सिगाङाव ससे देखायनाय जाबाय बेनिफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव खालामनो सानासै बेनिफ्राय आङो नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो सानो माने नैबे आइराखि थियेटार जिखुनु जाया जोंनि बर'नि आइराखियानो होन बा सोरां मन्जुआनो होन बार' लाम्फायानो होन जिखुनु जाया थियेटारखौनो नोंथांमोना नोंथांमोननि जायगाफ्राव थाङोब्ला जुदि नोंथांमोननि जायगायाव देखायोब्ला नोंथांमोना फैनानै नायफैलाय मदद खालाम 100-200 फैसाया गिदिर बाथ्रा नङा लोंना जानासो गारो आरो जोंनि बर' थियेटारखौ रावबो गुबुन हारिया नायखायानो जों गावजों गावनो नायनानै मदद खालामलायदो हेफाजाब खालामलायदो जाहाथे थियेटाराबो थांनानै थाथों आरो फैगोन बोसोराव बिनिख्रुइ साबसिन हामसिन
नाटकखौ जों नुनो मोनबावथों थियेटारा थांनानै थाथों बेखौनो बुंबाय आङो आरो बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय जाबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै मोजां मोनोब्ला मोनसे लागोदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब माबा साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि